बुजियाखै बिनि आखला एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां बे गामिया बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया आं बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना बाबुरा ए पागल कुकुरबिलाकर पागलामी মই बाहिर কৰি দিম गाब गैयै जायख्लं सावथुनाबो नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं जोंनि सैथोआ बहा गोमाखो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मनि गोख्रों नाजानाय आरो फाव खालामनाय लोगोसे मुलुग नेरसोन जुरि राइबेल थमसन पिंकी बिग्राय महनी बिथांमोननि फाव खालामनाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुना सोलिफु सेप्तेम्बर दाननि जोबथा सप्तानि गेजेरावनो रिलिज खालामजासिगोन नों बुजियाखै बिनि आखला एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो मुलुग ब्रह्मनि दिहुननाय दिङा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव आर रनावनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनायाव संगिना ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव केमेराजों सेबखांदों प्रबिन बसुमतारी आरो थुलुंगा बसुमतारी बिथांमोनहा बे सावथुनाव नोंथांमोनहा ट्रेजेडी कमेडी एक्शन आरो रोमान्टिकजों आबुं महर मोननायखौ गाब गैयै जायख्लं सावथुनाव नुनो मोनगोन नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननो सेप्तेम्बर दाननि जोबथा सप्तानि गेजेरावनो रिलिज खालामनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ हगारनानै होसिगोन बबेबा ओनसोल थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादनो गाब गैयै जायख्लं सावथुनखौ गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना 7086178305 7086547207 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन आं बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना बाबुरा ए पागल कुकुरबिलाकर पागलामी মই बाहिर কৰি দিম बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं जोंनि सैथोआ बहा गोमाखो आंखौ बेबायदि जेबो गाज्रि दा बुंदोंना आङो जय हाबा गिसावनि जय सिमा बारापुरनि बेबायदि बेरामि हौवाखौ सैसिना जाहोस्लाय ज्राब गारनानै दिल्ली बेंगलरफोराव खामानि मावहैनायासो साबसिन नों बुजियाखै बिनि आखला एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो बे गामिया बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया हिन्जाव माहारिनि जानानैब्लाबो सासे दावहारु जाना दावहा नांगासिनो दङ
नों जेनाखै फैसालि नों जेनाखै